गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ मा बेखौ आं एसे खोन्थानि। मैया आङो रुटानिफ्राय दख'ना गोदान बायनानै लाबोदोंमोन नालाय, ओमफ्राय बे दख'नाखौ आङो सोरनोबा गिफ्ट होनो होननानै खोन्थाबोदोंमोन नोंथांमोननो। नाथायबा आङो दख'नाखौबो माबायदिखौ बायखो बेखौबो देखायबोनाय जायासै। ओमफ्राय दायो आङो एसे देखायनो नागिरदों आरो बे दख'नाखौ। ओमफ्राय देखायखांनायनि उनावहाय सोरनो गिफ्ट होगोन आङो बेखौबो खोन्थागोन। जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय आङो गिफ्ट हैनो थांनायखौबो भिडिअ लागोन होननानै सानदों। जायोना जाया जेखिजाया नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोना। ओमफ्राय र' आङो मा कालारनि दख'ना लाबोखो बेखौ एसे देखायग्रोनोसै। नैबे कालारनिखौ लाबोबाय आङो दख'नाखौ। नै ओरैनोथ' मबाइलाव नायनानै गोथां नुदों आरोना दख'नाखौ। ओमफ्राय मोगथाङावहाय बियो एसे माबासो मा होनो ओइ मेगनाव माया बारबाय बायदि केरासिन कालारा बोरैबा गोथांबाबो बोरैबा सोमथेथे नुयै नङा बेबायदि आरो नै आगराबो ओमफ्राय येल्ल' ओमफ्राय नै पिंक कालार। आङो बोरैबा सोमथिथे कालारखायनो मोजां नुनानै लाबोबाय बेखौनो। नोंथांमोना मोजां नुदोंना नुवाखैथाय आं मोजां नुदों आरोना सिमपोलनो। ओमफ्राय माबा बै दख'ना दुखाना र' ओरैबायदि खिथादों आरो आंनो नैबे स्टिकारखौ नुदोंना लोगोफोर बबेबा बबेबा दख'नायाव थायोना बिदि स्टिकारा। जाय जाय दख'नायाव बे स्टिकारा थायोना बिदि स्टिकार थाबाथाय दख'नाया रं खारानो आरो बिदि होननानै खोन्थादों आंनो। अबसे बाथ्रायाथ' सैथोमारदां आंनाव बिदि स्टिकार गोनां गांनै ना गांथाम दङ। ओमफ्राय सुबाबो रंआलाय खारमारा आरो बिसोरो। आंथ' बिदि स्टिकार थानाय गोनाङा रं खारा होननानै मोनथिफेरामोन। मैया बे दख'नाखौ बायनायावहाय खोन्थानायावसो मोनथिबाय आरो। ओमफ्राय आंखौ बुंदों आरो दख'ना दखानिया एबार नोङो जेखि जाया दखानाव मानो दख'ना बायबाथाय नोङो बिदि स्टिकार गोनां गोनांखौ नायनानै बाय। हाजार सुबाबो रं खारा इदि होननानै खोन्थाहरदों आरो आंखौ। ओमफ्राय दा बियो रं खारगोन ना खाराथाय मिथिला आरो बेखौबो रं खारा होननानै खोन्थाहरबाय। ओमफ्राय बेखौ आङो सोरनो गिफ्ट होगोन दायो आङो नोंथांमोननो खोन्थानोसै। आङो किरननो गिफ्ट होनो नागिरदों। आंनि लोगो किरना नोंथांमोना सिनायै जानो हागौ। बेहाबो इउटुब चेनेल दङ नालाय सिनायखागोन सिनायनायाथ'। ओमफ्राय आरो सोरबाफोर बावगारबायबाबो आंनि भिडिअ'आव नुबोला नोंथांमोना सिनायफिनगोन। आङो बेनो गिफ्ट होनो नागिरदों आरो। ओमफ्राय मानो थाखाय गिफ्ट होनो नागिरदों आङो बेखौबो एसे खोन्थाखानि। आङो ना लोगोफोर फार्स्ट इउटुब चेनेल खुलिजेननायावहाय बे किरनखौ लानानैनो खुलिजेननाय बायदि जादोंमोन आरोना। माने फार्स्ट भिडिअ'आनो किरननि आंनि आपल'ड जादोंमोन। ओमफ्रायो बिदिनो किरना आंनि माबायावहाय चेनेलाव खननै खनथामसो कभार भिडिअ बानायनानै होबाय आंजों लोगोसेनो। ओमफ्राय आरो जोंथ' आगोलाव कभार एलबाम बानायसोयोमोन नालाय बिदिनो बानायनानै होबाय आरो। ओमफ्राय उनावहाय किरनाबो आंखौ गावनियाव बानायनो लिंफिनदोंमोन। बियो चेनेल खुलिथ'वाखैमोन ना फार्स्ट समावहाय आं खुलिनाय समाव। ओमफ्राय उनाव खुलिनानै गावनियावहाय आंखौ बानायनो लिंफिनबाय आरो। ओमफ्राय दा आंबो जागोन होननानै बुंबाय। उनावहाय आंथ' हाबा जानाय मानसि नालाय सिख्ला बायदि जाया हाबा जानायफोरा बहाबा थांनो होनबा थांब्रबनो हाया गोबां बायदिसिना खामानि थायो इदिनो बायदिसिना आरो। ओमफ्राय बे लिंबाबो आंखौ मोनासै माने आं बिनियावहाय खालामना होनायानो जास्रायासै आरो आंनो सोलाबासै ना। ओमफ्राय आं गावनो गाव एसे बोरैबा मोनबाय आरो आयु किरना आंनाव बानायना होनानै ओमफ्राय आरो आं बिनियाव बानायना होनाय जायासै होननानै बेफोरबायदि सानबाय। ओमफ्राय किरनाथ' आंनि चेनेलाव बेबायदिनो आंखौ एसे हेल्प होबाय भिडिअफोर बानायनायाव एसे हेल्प होबाय। नाथायबा आङो दिनैसिम किरननो इउटुबनि फिसा फिसा पेमेन्ट मोनबाबाबो माने गिफ्ट खनसेबो होफेरनाय जायाखै आरोना आं किरननो। ओमफ्राय आं सानबायलाय थाखादों साननायालाय आंथ' पेमेन्टखौबो एसेबां बुरजा बुरजा मोना आरो मोनबाबाबो दु जोबफिनजोबस्रायो आंना। फैसा मोनबाबो एकदम माहाबा बाहायनाय मानाय खनसेयावनो थांला जोबखायो आरो आंना। ओमफ्रायो दाखालिसो फिसा पेमेन्ट मोनबावबायना आङो इउटुबनि। ओमफ्राय बेयाव सानबाय आरो आं किरननो माबा मोनसे गिफ्ट होनो होननानै सानबाय थानाया माला जागोनहाय एबारनो होस्रानोसै आङो होननानै सानखांबाय आरो गोसोआ। ओमफ्राय दा दख'ना गांसे ओमफ्राय बेजों मिलायनाय बादियै नै येल्ल' कालारनि ब्लाउस गांसे आखाइ खान्दा सिम्पोल आखाइ खान्दाफोरखौबो गारनांगौ न' लोगोफोर मोजां नुयो।
बेखौबो लाबोबाय आरो आङो ब्लाउस गांसे ओमफ्राय दख'ना गांसे नैबे येल्ल' कालारजों मिलायगोन ना बेनिखायनो येल्ल' कालार लाबोबाय किरणनि थाखाय बायनो थांनायावनो आंहाबो पसन्द जानानै गांसे लाबोफादों ओमफ्राय आंनिखौबो एसे देखायनोसै आंबो येल्ल' कालारनि ब्लाउस लादों नै एखेसो नाम्बाराल'सो एसे गिदिर आङो मानसिया एसे फिसाबाबो माबासो लायो 34सो लायो आरो ओमफ्राय बेबो एसे गिदिर साइजआलाय होनबाबो नाम्बारा 32 आरो किरणा मोदोमा एसे फिसाना आंनिख्रुइ बेनिखायनो बेनो 32खौ होनोसै ओमफ्राय आं 34खौ लानोसै आरो ओमफ्राय आंबो दख'ना गांसे लाबोफादों नै बिनियावहाय बेबायदि ब्लेक कालारानो दोंसाबबावोसो गांब्रै नामा दंबावोदां बिदि माबाखौ ब्लेकखौ सोरबा गाननो मोजां मोनानो बिनिखायनो लाङाखैनो आरो ब्लेकखौ ओमफ्राय आंहा ब्लेकबाबो मोजां मोनोना आङो आगोलावथ' आं सिख्ला समावथ' बिराद ब्लेक स्पुटिंफोर गानस्रोयोमोन मोजां मोनसोयोमोन आरो ओमफ्राय दा दख'नाखौ आंनाव ब्लेक कालारनिया दख'नाया दंखायोमोन अब्लाबो एसे बोराय जाबाय बिनिखायनो आङो लाबोफिनबाय आरो नैबेखौ ओमफ्रायो बेहाबो येल्ल' कालारनि आगर दं नालाय बिनिखायनो नै ओरै मिलायगोन होननानै लाबोफाबाय आरो किरणनिया जिङावल' आगर जाबाय बेखौबो आं मोजां नुनायखायनो लाथारबाय आरो ओमफ्राय आरो बेजोंनो मिलायनो थाखाय आंहा सुरनिबो गांसे लाबावदों सुरनि माने माबा आर'नाइ ब्लेक कालारनि आर'नाइ आरो ओरैसो लानांसिगौ दाना सिस्ला सिबनानै थांसै किरण लानाव जि गोबाव जाखाबाय आं किरण लानाव थांनाया ओमफ्राय आङो दहायनिफ्रायनो किरण लानाव थांगोन होननानै बुंहरगासिनो माने खिथागासिनो आरो माबायावहाय भिडिअ'आव नाथायबा किरणाबा न'आवसो दं ना गैयाथाय आङो दासिमबो किरणखौ कलखौनो खालामनानै लायाखै र' बेखौ आं एसे कल खालामनानै लाखानि আপুনি কল কৰি থকা ব্যক্তিজনে বৰ্তমান কোনো কলৰ উত্তৰ দিয়া নাই मालाय उन्दुबायदो खोमा अखा हानायनि हरफिनबाय नै किरणा आंखौ हेलौ उन्दुदोंमोन नामा उन्दुआखै बाहेराव दं ए महाबा थांनाय थाङाखै थांनायालाय न'आवनो थागोन थांनाया ओइ नोंसानाव ओरैनो दसे बेरायनो थांनो नागिरदोंमोन आरो दा दुब्लियाव साहा लांनो नागिरदों आङो लांग्रो आंबो नै साहा फुदुंखादों माबा जोंहाबो हाजिरा दं नालाय बिदिनो दुब्लियाव हैग्रोनानै दा उनावसो थांगोन दसे थानानै दे होमबालाय र' ब्लग फिसा लालांगोन आङो बोरो लोगो बोरो टाक माजों थांगोन बाइकजों थांगोन ना किरण लाहानि न' मोनफैबाय जोङो नै किरणा मालाय दुगैगासिनो किरणखौ दा उनाव देखायगोन र' देलायखांबा बेयो दासो दुगैदों दुब्लियाव थांनायनो साहैनायनो नै मालाय किरण लाहानि लाकी बिम्ब'आ मोजां जासोदों लाकी ओइ बेखौ न' सिङाव गायना लाबा थाखा फायोनो लोगोफोर किरणाबो मालाय माहाजोन जाबाय दांहाय बेखौ न' सिङाव गायना लानानै जोंहानिफ्रायनो लाबोनायमोन आरो किरणा आगोल जोंहानाव थांनायाव ओमफ्राय बिदि जाबाय आरो जाथावना नुदों आरो हनै मुथुआ मालाय जनानै मबाइल नायगासिनो मा नायदो मुथु मा नायदो फेसबुक नायदों फेसबुक किरणा साहा फुदुंगासिनो लोगोफोर किरणखौ आङो दाबो भिडिअ'आवहाय देखायथ'नो हायाखै बियो दा उनावहाय साहा फुदुंखांबासो जमा साहा लोंनाय समावसो देखायनो हासिगोन आरोना थाम्फै बहानिबो थाम्फै इले र' थाम्फै
Kirana सा लाबोबाय नै गाइखेर सा बुजिया बिस्कुट रुस ओमफ्राय बैयाव माबा दङ पकरि किरणखौ देखायबाय दों किरणखौ देखायबाय नै ओइ बियो गुगाबाय न इयो गथ'फोर जाथारा जानिया जेबो थाया थाम्फै अरो आं किरणनो माबा दख'ना Ini dalam tangan ini, nah plastik apa sih mau nih? Simpel lah, oरैनो simpel saja. थांफाबाय थानायनि नामाव Ini nanti sana sih. बिदिनो जानायसै आरो ओमफ्राय दाम खमनि थाखाय ओरैनो गिफ्टआलाय दाम खमबाबो गिफ्टआनोसै दाम खमनिखौनो होसाबबाय किरणनो गोसो गोथारै आजावना लाखिसै किरणा थेंक इउ दाम खमनिबाबो गिफ्टआलाय गिफ्टआनोसै ना दे थेंक इउ लाबोलाय जायोमोन लानांगौ जों प्लास्टिकखौबो लाफानो किरणाबो चेनेल दङ माबा किरण बि क्रिएशन मोननो किरण बर' लिरबाय अन्नानै किरणनि चेनेलखौबो सापर्ट खालामलायदो नायनो गोसोब्ला किरणाबो इदिनो ब्लग होबाय थायो आरो बियो सानफ्रोमबो होद्राया ब्लगखौ इदिनो सम सम होयो आरो मालाय मेडामबो नालाय किरणा ब्लग बानायबाय थानो बारा सोलाबा बेनिखायनो गेजेर गेजेर होयो आरो बियो ब्लगखौ ओमफ्राय गारनानै दोना होयो सम सम गारनानैथ' दोना आरो गारनाबो दोनखानाङा गारनानै दोनबा आरो गोदोलाङोना बेनिखायनो गोबावदोबाबो मोनसे मोननैबाबो होबाय थानांगौ आरो आंनिया माबा बै खनसेयाव मास मोनसेफोरानो होनाय जायाखैमोनदां नोङो थाद'नाय जाबायमोन इदि थाद' हाबबानोथ' गोदोनो मायो होबाय थाबाय जाबाय आरो माखौबा बुंगोन नामा नों आं माने थेंक इउ फैनायनि थाखाय मोजां मोनदों गिफ्ट होनबालाय दाम खमनिबाबो मोजां मोनखायो गिफ्टआलाय गिफ्टआनोसै आरोना खमनिबाबो दामनिबाबो माखौबा मोनसे मोनबाथ' मोजांखौनो मोनखायो ना बिराद स्पेशल जाखायो माखौबा मोनसे गुबुना होबा गिफ्ट हिसाबै होब्लाथ' बिराद स्पेशल जाखायो ना बेबो बिराद मोनसे स्पेशल मोमेन्ट जाबाय आरो आंनि थाखाय बिनि चेनेला दावगागासिनो आरो दावगाहोबाव नोंथांमोना शेयार खालाम भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोनोबा शेयार खालामनांगौ आरो कमेन्ट खालाम नोंथांमोना मादि भिडिअ लुबैयो अनजिनिफ्राय कमेन्ट खालामना होबानो जाबाय कमेन्ट खालामबा भिडिअ बानायनो बांसिन मोजां मोनो आरो कमेन्टआथ' नेगेटिभ पजिटिभआ थाखायो नालाय भिडिअ क्रिएटर जादों जेब्ला नेगेटिभखौबो नोङो खोनासंखानांगोन आरो पजिटिभ माने नेगेटिभ जेमानखिनि फैयो पजिटिभनि सायाव थेवबाबो माबा जाया न पजिटिभखौ जों बांसिन लायो नेगेटिभखौ जोङो जेसेबां हायो साइड खालामनानै दोननो नाजायो आरो नेगेटिभखौ सानबाय थाब्लाथ' दावगानोनो हानाय नङा माथोना आरो आंथ' नुयो माने गुबुननिया बिराद सापर्ट खालामलायो ओमफ्राय जोंनियाबो बिदिनो सापर्ट खालामो दानिया खालामोसै आवगोलनि बायदि नंला किरणनि चेनेलखौ सोरबा मिन्थियाखै जानो हागौ बेनिखायनो बे भिडिअनि माबायावहाय डिसक्रिपसनाव लिंकखौ होना होनसै आरो नायनानै एसे साबस्क्राइबफोर खालामबायदो सोरबाफोर खालामाखैबा न' खालामनो गोसोब्ला खालामबानो जाबाय आं माने इसेबां खालामनानैबो बुंनो हाला थारमाने आं गावनो इसेबां बिदि भिडिअ होनो हाया नालाय बेनिखायनो आं इसेबां माबा खालामा आरो माने गोसो थाग्राफोरा माने खालामखायो इसेबां खालामलायनाङा गोसो आरो नोंथांमोननि अनजिया बुंबाय जेला खालामना होबानो जाबाय आरो खालामनानै हो नमिताया जि गोजान मिथिं अनजिमा रानि जि होननानै जि बै भइस माबा होदालाय अनजिमा रानि होननानै जि होननो नागिरो मिथिंगा रानिखौ नामखौनो नोंनिखौ अनजिमा रानि सानो बियो चेनेलनि नामखौ अनजिमा रानि सानसिगोन बिदि नङा आरो आं माबाना होननानै gila udah main tuh dong dah naik kamu ada Uti nah YouTube bang sana Uti hai nur deh hai nur deh udah माबा बियो किरण बिनानावनि फिसाला आयं फिसा आयं जाबाय मालाय आंथ' बिखुनजोबो जाबावबायसो बिबैबो जाबाय बिमायंबो जाबाय उथिबाय रियाना उथिबाय गावखौ नुनायखायनो नायबाय थादोंना मोसा दे मोसा बिमानि लादों महरा न' मामानि लादों मिनि हान्दो मामानि लादों नोङो मामानि न'
Hai, जों खायाखै जों नायग्रा जादों जों नायग्रा जादों जों खायाखै नरियान नबितायाबो खादों मेंना फैनाय जायोना बानाय मोनो इथिनाय रियान इथिनाय ओइ लेरियान ओइथिंलाय ओइथिं जोङो किरनलाहानिफ्राय थांनोसै न'आवहाय साहाबो लोंखांबाय ओमफ्रायो माबा सिन्थुगाबो लाबाय आङो खर'आव लानो थाखाय बिराद गोबाव जाबाय आरोना आं खर'आव लायो ओमफ्रायो लाना नायनो लुगैदों बिनिखायनो इस्रानाव नुनायखाय लाबाय आरो ओमफ्राय आङो ब्लगखौबो मोजां जायो ब्लगखौबो बेयावनो फोजोबलांखानोसै जायफोरा दिनैनि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैगोन लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै ओमफ्राय किरणनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय बाय बाय दे रियान बाय बाय थिखांना होदो इथिं बाय बाय प्लास्टिक आं लांसै जाबाय